Hello everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ओमफ्राय आङो नै दा बेलासिनि मा खालामनो नागिरदों नायलांदो। थुदो बिदिब्ला आङो देखायलांसै। आङो दायो बेलासिनि नै बे बिबारफोराव दै लुनो नागिरदों, ओमफ्राय बायदिसिना माबा माबि मावनो नागिरदों। बिनि सिगां आङो नैबे बानलुखौहाय आङो थिखांनानै लाग्रोनोसै, ओमफ्रायहाय आङो देखायलांनोसै आं जोंनि बिबार बागानखौ, जोंनि गार्डेनखौ नायलांबाय था बिदिब्ला। दायो आङो न'खौ सिबखांजोब्बाय, ओमफ्राय नै बे आंनि बिबारफोराव नैबे बिबारफोराव एसे आङो दा दै लुनो नागिरदों। नायलांबाय था बिदिब्ला। न'आव थायै थायै बरिं जाबाय, जेबोथ' खामानि गैला। बे न'नि खामानि एफा एनै जा दङ बेफोरखौनो मावलाबायनानै थालाबायनांगौ। बे बिबारावनो आं दा दै लुजोबगोन, नायलांबाय था बिदिब्लाना। दायो आङो बिबाराव दै लुखांजोब्बाय, ओमफ्राय नै नोंसिनो दा एसे देखायनोसै आङो बिबारखौहाय माबायदि बिबार दङ जोंनावहाय, नायलांदो। By your side when the sun sets. I hope you'll still want me, I hope you'll still need me 1,000,000 years from now. The seasons are changing, the nights ever fading. It's time we left the ground. बेफोरनो लोगोफोर जोंना बिबारा, ओमफ्राय नै बेयाव दङ गुफुरनि, गाहायाव बिलाइ, गोजौआव बिबार। नामखौ आं मिथिया, नोंथांमोना मिथिगौब्ला खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव लिरनानै। ओमफ्राय नै ओरै दङ माखासे बारगासिनो, बेबो मोजाङै। माखासेया दाखालि अखा लोगो मोननानै गाज्रि जालांबाय, ओमफ्राय बेखौ फोसाबना होनो टाइम मोनाखै मायाबो, ओमफ्राय आंबो फोसाबना होनो रोङा जाहैबाय। बेफोरनो लोगोफोर। नै बिनि नामाबो मा मिथिगौब्ला खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। जि मोजां बार फुदों नै। माखासेया अखाजोंनो गाज्रि जाजोब्बाय। ओरैबो दङ नै, जि मोजां बारदों। माबायदि मोनदों लोगोफोर बिबारखौलाय?
बेफोरनोसै लोगोफोर जोंना बिबारा नुबायना माबायदि बिबाराव दै लुखांजोब्बाय रावबो गैया न'आवबो हारसिङै दं बरिं मोनदों माबो गैया ओमफ्राय र' साहा फुदुंना लोंनोसै आं हारसिंनो आबै फैदों आबै फैदों आबैया जिराय आबै आबै साहा लोङो साहा लोङो लाल साहा बानायनि आङो आबैजों आंजों साहा फुदुंना लोंनोसै जोंहा बेलासिनि बेलासिनि साहा बानायना लोंनोसै रावबो गैया माबो गैया हारसिं दं आं बरिंनो मा खालामनो होननानै भिडिअ खालामलाबायनोसै आं होननानै भिडिअ खालामबाय आङो बिबार देखायबाय नोंसिनि माबायदि मोनखो जोंनि बिबारखौलाय मोजां मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लोगोफोर ओमफ्राय नै दिंखिया लाखिदो आङो दहाय बेनो 10 थाखानो गैथारा एफायसेल' साया लाल साहा फुरा गोदौगासिनो अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम दाबावसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय